दिनै अरां बियाबनि 22थि बोसोरसारिया जथुमा आरो बेजों लोब्बा लाखिनानै बुगदल गामि अरां बियाबनि सिङाव बिथांमोननि गामिनि 25थि बोसोरारि बा सिलभार जुबली जि सिलभार जुबली खुंनाय हाबाफारि बे हाबाफारियाव नुजाफैनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। नैबे गामिनि बाथौ सिबिनाया 25 बोसोर जाबाय। खोब मोनसे बाख्नायथाव आरो बियो मोनसे गोसोखांथावना। बिथांमोननि गामिनि जि बाथौसाफोर बाथौ सिबियारिफोर बिथांमोना खोब मोनसे रंजाखांदों आरो बिराद मोनसे फुर्तिनि गेजेरजों बिथांमोना बाथौ मन्दिरखौ दिनै खोब साबना हामनायै लुफुंनानै दिहुनबाय। आं बिथांमोननि गामिनि गासैबो बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय जासिहरो। खारन आं मिथिगौ आरो आं नुदों जे नैबे गामिनि जिथु बाथौ सिबिनाय बियो खोब मोनसे आब्रुथि गोनां, खोब मोनसे डिसिप्लिनजों बिथांमोना बाथौ सिबियो आरो बिथांमोननि गामिनिफ्राय गोबां बेबायदिनो बाथौ सिबिनायनि आदर्शजोंनो नैबे गामिनि गोबां उन्दै उन्दै बा जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा गोबां व्यक्तिफोरा दिनै साक्सेस जादों आरो गोबां नैबे गामियाव आब्रुथिनि गेजेरजों गिदिरखौ बोरै सनमान होनो, गिदिरफोरा उन्दैखौ बोरै अननांगौ, धोरोमनि जिथु सान्थौ बे सान्थौआ बेरखांदों। आङो साबायखर होदों आरो बेजों लोगोसेनो जोंनि अरां बियाबनि गासै दैदेनगिरि बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो साबायखरखौ जासिहरो। बेखौ मख'नांगोन जे नैबे बुगदल गामियावबो जों जेब्ला मानिजाथाव शिब प्रमद बर'नि सरकार दङमोन अब्ला बिथांमोना आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों बिथांमोननो 2 लाख जि अनसुंथाइ बेखौ जों होदोंमोन। बेजोंनो बिथांमोना आंनो फोरमायदों जि आद्रा थानाय खामानि बे आद्रा थानाय खामानिखौ लुफुंनो हादों आरो बियाब बा आनसलिक बाथौ जि मन्दिर बा थानसालि बेहायबो इन्डिजिनियास फेथनि गेजेरजों बिथांमोननो 5 लाख थाखा जोङो होनो हादों। गतिके गोबां बेबायदि बाथौ थानसालिफोरखौ जोङो आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जि आद्रा जानानै थानाय थानसालिफोर बे थानसालिफोरखौ लुफुंनायाव हेफाजाब आरो मदद होदोंमोन आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जि गोदान सरकार बिथांमोनाबो जाहाथे धोरोमनि नामाव माबा मोनसे बिथांमोना आसनि बानायनानै जाहाथे जोंनि जि गोग्लैसोनानै थानाय बर'फोरनि बाथौ धोरोम बेखौ आरोबाव जौगासार होनायाव जाहाथे हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौ गुरैयै खावलायो। बेखौ जोङो साबायखर होनांगोन जे जोंनि मानिजाथाव शिब मोनसे समनि बा बारग' शिब प्रमद बर'नि दैदेननायावनो भारतनि सेन्सास बे सेन्सासआवहा बाथौइज्म जि मोनसे कलम बे कलमखौ जोङो मोननो हादों आरो बे मोननो हानायाव जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो GI टेगआव बाथौआ जे बाहायनाय खाम, सिफुं, जथा बेफोरखौबो जोंनि बै समाव थानाय जोंनि शिब प्रमद बर'नि दैदेननायावनो बेखौ मोननो हादों। गतिके बेफोर खामानिखौ मावनायनि थाखाय आं जोंनि बारग' शिब प्रमद बर' बिथांखौ आं साबायखर होगोन आरो फैबाय थानाय समाव दानि सरकारा जाहाथे मावो आं बेखौ गुरैयै खावलायो। थेंक इउ।